बुजासिगोन खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान बसाव नोंथांखौ फिन खेबसेयावबो बावबाय सबाय माजिखौ बायनाय मावलासिनोफोर दामुगै ओमफ्राय बेफोरखौ जों खालामनाय जाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो मानसिफोर एरायबा इन्ट्र' मारिगोन मानसिफोर एरायबा इन्ट्र' मारिगोन होनो लामाया जोबलांसै आरोना सानै सुबुंनि थाखायनो एकदम नै दा सानैखौबो साथाजों होगोन साथा लाखादों नै माने सिगां ब्लकआवथ' फोरमायखाबाय आङो थुनानैहाय आंबो माने क'क्राझाराव हाजो जाफैफिनबाय होननानैहाय नै थुनाय आरोना अखानायैसो एकदम ख्रा ख्रा जासिनलायदों आरोना मोजां थाबाय दैस्लुं दङ हनै आं हाथारलासो माने भटनि अखानायैनो स्कुला खुलिदों नालाय ओमफ्राय दाख्लैनि मालाबानि ब्लगावथ' आं फोरमायखादोंमोन जोंहा लेखाखौ बख'नो मोनाखै होननानै लांनो फैनाया मोनासै जेला लेखा होदोंमोन अब्ला जोङो फैयाखिसैना न'निफ्रायहाय ओमफ्राय लेखा मोनाखै नालाय मालाय लेखा हरग्रा काउन्टारा आरो एडमिसन गोदान लाग्राया मा होनो अखानायैसो खुलिगोन जाहैबाय होमबालाय आरो जोंहालाय माखौथो लांनानै थांबावनो ओंखायनो स्कुलाव थांनाय जायासै आरोना थ' ओंखायनो जोङो बै सासे सुबुंनि खानायखौ एसे सिननानै लाखानोसै होननानैहाय फैबाय आरोना ओंखाम जाखांनानैसो ओंखामा टमेट' बाथोन दालि ओंख्रै थाइबें खाजि दावदै रुनाय जानानै सिरि जोङो मोजाङै थादोब्रा जारलासोहाय सानसु थाखा ओंखारबोदों ओमफ्राय अखाबो थाइफ्रिहैयो दसेनो सान्दुंबो दुङो दसेनो आरोना नेबाय सानै मानसिया नायदो ओमफ्राय आखाइनि थफ्लाया लाजाया बिदि जायो बेयाव जाया खबरदार न'आवसो मोनजागोन बेयावनो जानो नागिरलायो जाबायबो नामायबायबो जेबो हाबाफारि गैया बेनोमोन होनलाय बाखार'आ बा ओरैजालाय बा फख्रिनि हाब्रुआनो मोनामनायानो खारा खारा मोनलाय बाबां मोजां दुगैदो दाख्लैलायफोरानि फख्रिनि हाब्रुखौनो खारा खारा मोनगासिनो नोंखौ आङो ओमफ्राय आंना भिडिअ'आ सिदा सिदि अखानायैसो फैबाय आरोना खानाय सिनथानाया मैयामोन दिनै बेलासियावसो आरो नै साना लिलु थानायावसो आं नोंथांमोनखौ फैफिनबाय आरोना दहाय फुंनिफ्राय आं ब्लगखौनो लाखायासै आरो मैया फोजोबासै बिदिनो फर्दा फर्दि आरो खोरखिनि फर्दा फर्दि सुनाय मानाय फोसाबनाय दा साथामजों ओंखारबाय नै स्कुलाव थांबाय फिसाला लेखा मोनबाय दिनै एकदम होंगो दोंगो आरोना सोरबा एडमिसन सोरबा लेखा मोनबाय ओमफ्राय दा एसे सानै सुबुंनि बैसागोनि शपिंआव थांगासिनो दं आरोना नानि आखाइ हमनांगौ सना इदि आगोल थाबाया ओरै फै आथिंसो थांगोन स्कुटि लायाखै आङो बिसोरनाबो थांगोनसै जोङो स्टानावहाय ओरैनो सिम्पोलसा आरोना लाबाय बिसोर सानैनि गांनै ओमफ्राय नायलाय मा अयथासारहाय सयथियायो बिमायाबो एसे नायस्रिलांनो मोनाबा गोजोनाना नायदोंमोन आं दामफ्रानो आजां गाजां आयौ लाजाया नै कालारखौ एसे मोजां मोनदोंमोन सिम्पोलनो ओइ दामानो ओमफ्राय रोजासेथार दल'थाय नै रायजागोनबो फैगौयै नै मिन्थिखा आयौ बाराद्राय बोरैबा ओंखारगोन बादामालिलिनो बेफोरखौबो गानबा ब्लां ब्लां समायगारोहाय ओरैनोथ' समायनाय नङा बायदि नुयो फास्राब दंबावलायोनो सेट एसेल' लांगोन होननानै फैनायानो मालाबानो लुंगासे जाबाय आरोना बेखौबो लायो बेखौबो नांगौ बायदि मोनो बेखौबो नांगौ बायदि मोनो जारलासो बिशाल मार्केटाव हाबबाथाय बेबायदिनो जायो आरोना मोनसे नांगौ होनबाथाय आरो जाया ओमफ्राय काउन्टाराबो नै मानसिफ्रा गैया नङा दङआनो नों आं बयबो आरोना रायनोबा रायदो बुनोबा बुदो होननाय बादिसो जाहैबाय आंना आरो अखानायैसो फैबाय नै मैया लास्लाबनायानो जायासै आरोना फोजोबनायानो जायासै ओमफ्राय नै काप गोदानाव साहा लोंसै माने आङो बेखौसो देखायबाय नोंथांमोन आयौ नै सायानो खामानि बेसेबांबा गिदिर सायानो बुद्दां लाबाय आरोना फिसाफोरनि जानो लाबोनाय जिम बिस्कुटजों जिमना जिम नों क्रिमखौल' जादों बेखौ सोमनानै जादो दा गाइखेराव सोमनानै जा नङाबा थाम्मा होजागोन ओमफ्राय मा होनो लाबबा लाबनानै फुरा जारलाबो जाबाय आरोना आङो नैबे सासे सुबुंखौ एखमबा लोंखोमानो हायोमोन मुलिसो होननानै मा होनना बुङो दाथ' हानाय नंला आङो नुथारसिगोन दासो गोसोखांबायना आङो बिदिखौ लानाङामोन आङो गोसोमखौसो लानांगौमोन होननानै मोजां मोननानै लाबाय दाना समस्यायावसो गोलैबाय धैस ओमफ्राय नै सिबाय जा मोजां मोनदोंमोन आङो गस्लाखौ एकदम
ग्रोब जागौमोन आरोना मानसिनो नै बेनो बैसागोनि बेनो मानि होननानै बायबाय आङो लंपेन्टआबो जि ग्रोब ग्राब आरोना ओमफ्राय दामाबो बेसिबां लायोमोनथाय र' 2 निफ्राय 4 बोसोरनि गेजेरनिखौ लाबोदों आङो 500 थाखानि आरोना थाइसेल' खमनै खर' माथायानो हाबाब्रा जा अननायखा जि रागा जोंनो ओंखारबाय आं सयथिबो नै थोबनो हाबाब्रा गथ'नि खर'आबो एसे लावदुन्दु नालाय मालाय हाबा माने बुस्थुआनो फिसाखा हाब गुबै हाबा जि मोजां मोनदोंमोन आङो दा अयनाय बानाय सोलायफिननांसिगोन ओमफ्राय बे गस्लाखौ बिसोरो नैबा ओरै बटाम मोनसे होनांगौमोन आरोखि बटाम मोनसे बानायग्राफ्राबो जात जातसोहाय एफा सुन्दर गस्ला बानायबाय कालाराबो मोजां मैला नांबा बांद्राय सिनाय नङा होननानै बेखौनो लानानै फैलायलायबाय आङो लंपेन्टबो हनै ओरै बटाम थानानै बाहाय ओरै हायग्रा माने गुदाम थाथारनांगौमोन आरो खर'आनो हाबा थैगोनसो नै जोंलायलायनायमोन मालाय ओमफ्राय फिसालानाबो लेखाया मैया फुङाव लायनाया नै सोरनाबा बर' लेखाया माने हरफाजायाखै होनदों खिन्थु जोंना दङ आरोना मोनखाबाय जोंहा बर' लेखाखौबो बेहायनो मनाजों जाबजों खाथाजों लेखाजों 4030 थाखा आरोना सुनाफोर माथो बुंबावनो प्राइभेट बाथाय आरो बिदिनोसै दे बोसोरसेनि लेखा जाहैबाय आरो खाथायाथ' अबाव बोसोरसे थांनो बुकफ्रा बोसोरसे थांसिगोन आरो दे ओइ हा र' बै आदाया मुभि जोब्बाथाय नों नायदो दे सोलायसिगोन र' सान्ति ओमफ्राय जोलै फिसानो होननानै नैबे टिफिनखौ लाबोदों आरो आङो स्कुलाव थांसै नालाय माथो उफायबाव खौ लाबोदां बांद्राय गिदिर हेभिखौबो लानो हायाना ओंखायनो बिदि खाथा सामुस गंब्रै नामा गंब्रै आरो ओरै गंब्रै बेबो ओमफ्राय नै बेखौ लाबोदों आं आसलि बुस्थुखौ आरोना आंनि मायावबा संनायाव एकदम कालार एन्ड टेस्टखौ हेभि खालामग्राफोरखौ लानानै फैदों नैबे मोनथामखौ गासिबो मा जाखो नै बिदि बथलबो नागिरदोंमोनहाय मोनाखिसै गाज्रि गोजासैमोन बिदि गावलाबायनायसोमोन आरोना बिदिखौ नङाबा मोजाङै लानो रोङाना बे बोरैबा फुराना जाथारबाय दे जाजोबदो दे बेखौनो लोंबाय थादे दैखौ दे आराम दै सोखाबाय आङो गुदुङै सुनायसो स्कुलाव बिदिनो लांनो हागोन नामा नोङो मैया जों लाबोनायालाय माथो बाजाराव नोंनिल' नङाब्रा बयनिबो गंब्रै नालाय बाबानिबो आदानिबो आंनिबो नोंनिबो फरथा नालाय ओमफ्राय आरो ओरैहाय नै बेफोरखौ लानानै फैदों आरो आं पास्ता स्कुलाव थांबाय थाबा टिफिन नांसिगोन ना बिदाया नैहाय मालायखौ मा बुंनो नै अयनायसो बिखान'नि फुजिया ओंखाम जानो मोजां मोनो नालाय जों लानानै फैदों बाजाराव थांबाय थानो बायोना भाजा भाजिलायनो बेखौनो जाफानाय जायो आरो बेखौ लाबोबाय ओमफ्राय नै थाव गोथांबो लाबोदों मालायफ्रा माबायदि मोनो आं बेखौनो गोथाव बेसर मोदोमलायनाय मोनोहाय लाबोदों दामाबो एसे गाहायाव नालाय पेकेटसो लानानै फैदों जोबथ'वाखै जोबथ'नायालाय हा जेबो नङाहाय सुना आरो ओंखारबावबाय आरोना जोङो नै बे माथा हाबजायै जिखौ सोलायहैनो ओमफ्राय आरो मा शपिं खालामदेरनो हाबावो फिसा सुदाफोरना नै मालाय बेखौ मोनदों बेखौनो गानबाय थासिगोन गस्लाया भगबान नै बेया सोलायबाय सोर गिदिराबो गानोनो फिसालाखौ मा बुंनो ओमफ्राय बिमायाबो नै थेवब्लाबो बेखौनो गानगासिनो माबा थांनायनि फैनायनि सुनायाथ' सुनाय आरो मैयाल' गाननाय थावबाबो गोदानखौ गाननो थिनबाय आङो गानानो थ' नायनो नोंना नायनो मा गथ' ओरैना हर वा गं खालायलायनाय आया नै इनिखौ सोलायनानै फैनानै ओमफ्राय नै बिबाजैयाबो दंफैखायो जोंहा सानैजों जयेन आरो मा 300 थाखानि 200 थाखानि मोनगोन नामा होननानै बिमाफोराबो नामायबोबाय आरो ना नोंस्रा दाखालि जोलैफ्रा एसे लाखांखाबाय जोलैफ्रा फिसा लाखांबाय नै ओमफ्राय जोंना लों दे आं बेयावनो दङ ओइहाय 20 टुर दे मानसिफ्रानो बिराद बयबो लादों थांदों नायदों लाबाय लायाबा गैया सोरबा नायदों सोरबा थांदों 150 बिदि होबाय नालाय 150 खय नाम्बारनि 32 आं 32 गस्ला दांफेरि एकदम जुग बोसोर जाबाय 32 गान दांफेरियानो जुग बोसोर जाबाय जारलाहाय गोजाखौ मोजां नुदोंमोन नै बैसागो होननो जागौमोन आरो 150 जाहैबायबा
आं नाङाहाय आंनोबा 40 नाम्बार दंबा सोंदो मोजां नुदों बेरदोंमोन एकदम गोथाङाबो बेरदों हनै 32 नोंबो हाबजाला नामा असायब' आंजों थायै थायै आंनि माबाया मेजेमा नांदेरबाय बेनावबो जारलासोहाय ओइ फिसाजोआ ओमफ्राय आंना लासिगोनसो दोन मा दोन मोजां नुदोंमोन हामिखौलाय मा खालामबाय थाखो गासिबो दखानानो फिलाप गोजा आरोना दादाबो जाया आमायबो जायो नायदो ओरैबायदि खालि गैया दखानफ्रानो आयौ लाबाय आंहाबो नै जेने थेने थ' बोरो बिबाजै बिबोनां सानैया बय थांखो र' आं फन हरनो र' मेन बाजारजोंसो र' बिबाजै बिबोनांखौ लाबो लोगो मोनाखै जोङो फैगासिनोसो दङ ओइ सेन्देल फैथा बायनायनिबो दिन आयौ थ' नै जोंना एकदम गैयिना गैयि आरो 300निफ्राय दावखोनायखौसो नायगोन दुगैनायाव गान लादोंहाय मालाय नै बिसोर दा गोदान ओंखारनाया दानिया आजिखालिना माथो 700 होनथारोलाय बिजिनियाव 600 लानोबा बिजिनियाव ला होननायसो जादों दाख्लै बिजिनियाव सासे गथ'आ गानदोंमोन नालाय ना बाबा आं सोंनाया रिक्सायाव बिदिमोन 600 होनना बुंदों बेयाव बारा होनखायोखा क'क्राझाराव जोंहा एसे बारा होनखायो दाथ' सिजेन नंला सोदोंबोहाय मानसिफ्रा आयौ इदिखौ आजां गाजां नायदो बुग्लुंजोबनाय बैसागोन लादोंना लायाखै होनबा लादोंसो आं मोना नोंलाहाय आं दाख्लैनो गोजाखौनो इस्टेबल खालामनांसिगोन गैला इसोरासो मिन्थिसिगोन नांला आंनो आयै बुजासिगोन गांसे मोनबाय आरो जाबाय बेनो गोजौनिल' आरो माथोआव रहाय दलथा सना बिदियाथ' नोंनो समायो आरो माथो बे फाथ्लाया नङा बे नङा इयो आं बेखौ फाथ्लाद्राय मोनो बे आं दानो आदैयावसो थांगोन आदै नङा दानो हान्थुनो जाहैगोन आंनो इयो नोंनो जायो मालाय आंनो जाया बिदि नै बेयो जासाबो एसे आंनो इलाय आं जिखौ मोजां बिबोनांनावसो नायबावबाय सिबायखौ नै मा खिनाय आंलाय ना मानाय ना गुंग्राय फुगालांबाय नामा सोरबा दाम होलाङि दामाव बिबाबो मोनैनि सोरबा गुंग्राय गारनानै गालांबाय बेहाय दे मोजां नुदों आंहा एसे माबासो लालिया आल्थाना एसे र' दानिया नै मोथांथांसो बुगाजोब्बाय माबा आल्था गोजा एसे नायनोसै बैसागोनि गरम जादों र' एसे नायदो दखानफ्रा बुग्लुंजोब्बाय नैहाय समायथारगौमोन आंखौ आयौ हानाय नंलाहाय आङो हानाय नंला नांला आंनो दालाय आं लायाखै आंनाव दंना एसे खाथिया दालाय दाख्लैयो थांनाय बोसोराव बायनाया मा होनो गांसेयानो एसे बायनाया आरो बेखौसो मोनफैबावबाय आं आल्था गोजा लानानै फैबाय आरो माथो दंबावो दे लादो आसान गोमोबो गैया हाबिबाजे जोंहा आयै मा जाबावगोन बेयाव लांसै नामासो बेफोरावनो लांसै नोंनो ग्रोब जाथारगौमोन आंना बिदिनो ना एखे इदिनो ना दे सानैजों मालाबा मोसागोन समायगोन गोदान बुस्थुखौ समायाबा माथो फन बुगासिनो नोंखौ जाथ'वाखै सफैबाय सनाफोर जाला बुद्रा ओमफ्राय नै आइसक्रिम फा लाबोनानै जाफैबाय आयै सना जाबाय गस्लाखौ खुना होजाबाय आङो दानो दागो नांजोबगोन बिसिबांथो मा होनो सिंग्रा लाबोनानै जाफैनो ना बेफोरखौबो एसे थान्दा जानोसै आरोना सफैबाय आरो सनाफोर बिदिनो ओमफ्राय लानायाथ' जेबो आं गैखाया ओमफ्राय ब्लाउस लानानै फैदों आङो गोजा गांसे गोसोम गांसे ओमफ्राय मा होनो मानसिफोरनि लानाय बायनाय बेफोरखौनो नुनानै फेजोब्बाय आरोना दाम दर खालामबो दसे नेलायनांगौ बुस्थु बिनिबो दसे नेलायनांगौ गासिबो दखानावनो ब्लाउस दखानानो जा फास्रा दख'ना गासिबो बिर गोजा आरोना गासिबो जायगायावनो जाखागोन ना नाबले क'क्राझाराव एसे बांसिन आं हमनो हाला आरोना आइसक्रिमखौ जानानै लागोनसै र' बिसिनायाव दाखोलै दानो दागो खारनाय नङा बोरैबाथार ओमफ्राय नै ड्रेसाबो बिराद मोजां मोनहाय सोलायनायासो आं बिदि सुरिदार गानहोनो लुबैनानैनो लाबोफिन सोरनिबावसोनो नोंनि गानथोंसै माथो खालामबावनो कालाराबो इयो पिंक कालार जि फसायब्रेनायमोन आंखौ नै बेलाय माथो बेखौनो लामारनानै फैबायहां एसे जोंस्रोलायनाय नै मोनायाव लाबाथाय आरोना गोजाबाबो मेला रोखोमनि दंथारोना गरम दं दुंहाव पलिस्टार टाइपनि बोरैबा टाइपनि दंना बेखौ लानानै फैबाय आं माखौ लानो माखौ मानो पात्ता गैला लानानै सिरि
होमबालाय सुनाफोर आरो ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो मेंनायालाय मेंबोबाय जेबो बुस्थुलायबो फेनाय बायदि मोनबोबाय आरो ना मानसिफोरखौ नुबाय थानानै नायलाबायनानैनो ओमफ्राय आंनि ब्लगखौथ' मा होनबावनो सानथामनि सानब्रैनिसो जालाजोब्बाय आरो ना ब्लगानो थेवब्लाबो आङो जराय होनानैबाबो मोजाङैनो मोजां बिदिनो सोलिगासिनो जिबना होननानै शेयार खालामसै आरो ना बेखौनो शेयार खालामनाय जाहैबाय थ' बेखौनो जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बैसागोनि बेखौनो मोननानै गोजोननाय मोनबाय आङो ओमफ्राय दम गैला दख'ना लानाय ओमफ्राय जेबो टारगेट गैला आरो दख'ना लानायनिबो गोजाखौ लानाया बावखायाखैना बावथो बिदि एकदम माने नांला बुंसा लालाबायनो हानो नङा होमबा सोरनाबा लालाबाय थानो मानो आंनाव बिदि नियम गैखाया मोनबालाय नांगौमोन आरो ना ओमफ्राय हमथानानै थाथ'नोसै र' एसे मालाबा लालायनोसै आरो ना लासैनो दख'नाफ्रालाय अबेहाय खारनो ओमफ्राय दा फारसाखौनो लानाय जाबाय आरो बैसागोनि नामै ओमफ्राय बेनोसै ब्लाउस थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय